बे खेबाव खुंनाय नंला दैजिं फेस्टिवल 2016-17 मायथाइयाव खुंदोंमोनब्लाबो एबार खुंनाय नंला दैजिं फेस्टिवल बे खेबाव खुंनाय जानाय नंला दैजिं फेस्टिवल 2016-17 मायथाइयाव खुंदोंमोनब्लाबो एबारनि प्रमद बर' सरकारा बे रांखौ गुबुन खामानियाव बाहायगोन होननानै बुंथिना होदों। एसपिडिआ बे दैजिं फेस्टिवलखौ खुंनो थाखाय 10 कोटी रां हरोमोन, नाथाय बे खेबाव बे रांफोरखौ टुरिस्ट डिपार्टमेन्टआ खोन्दो खोन्दोयै बोफ्लेनानै गुबुन गुबुन जौगानाय हाबायाव बाहायगोन होननानै बुङो आरो लोगोसेनो बे रांफोरखौ फुड फेस्टिवलाव बाहायनायनि बाथ्रा बुंदों। चिरां जिल्ला आइ दैनि सेराव खुंनाय जायोमोन दैजिं फेस्टिवलखौ। बे फेस्टिवलाव हेलिकप्टार गाखोनाय, पेराग्लाइडिं आरो ओनसोलनि मुंदांखा रोजाबगिरिफोरजों लोगोसे बाहेरानिफ्रायबो हिमेश रेशमिया, मिका सिंह, विशाल शेखरमोन बायदि रोजाबगिरिफ्रा बाहागो लाफैयोमोन। थाइलेण्ड, आफ्रिका बायदि दाब दाब जायगानिफ्रायबो गोबां मानसिफोर बे दैजिं फेस्टिवलाव बाहागो लाफैयोमोन, नाथाय बे बाराव खुंनाय जानाय नंला दैजिं फेस्टिवल। मख'नो गोनांदि दैजिं फेस्टिवलनि दारै दाब दाब भारतनि बाहेरानि रायजोफोराव मिथिजादोंमोनब्लाबो बे खेबाव फालिनाय जानाय नंला एबा खुंनाय जानाय नंला दैजिं फेस्टिवल।